रुनिकाटा सान्तिपुर गुदि आबादारि दाहार समाज जथाया गय गायनायनि खायदा आरो जोथोन लानायनि फोरोंथाय होदों। चिरां जिल्ला रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि न'ब्लाङाव रुनिकाटा सान्तिपुर गुदि आबादारि दाहार समाज जथाया गय गायनायनि आदब खायदा आरो जोथोन लानायनि फोरोंथाय हाबाफारि लानानै गुवारै सावरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो इएम उकिल मुसाहारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गय गायनायनि आदब खायदा आरो जोथोन लानायनि फोरोंथायखौ बेखेवनानै होदों। माननि आलासि महरै बिटिआरनि सिएइचडि क'अपारेशननि जायिता केरकाटारि, डिआरसिएस कहिनुर नार्जारि बिथांमोनखौबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो मोजां खामानि मावलांबाय थायोब्ला मोजां मुलाम्फा जागोन आरो जौगानायबो फैगोन होननानै इएम उकिल मुसाहारिया बुंथिदों। लोगोसे आरोबाव खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंबावखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। सान्तिपुर समबाय समितिनि मोनसे रायजो राजाखौ लानानै मोनसे ट्रेनिं प्रग्राम बाव खोब बाख्नायथावना। बेबादियैनो जुदि लांबाय थायोबा जोंनि ओनसोला जौगागोन, राङारि बिथिङावबो जौगागोन। दा बिथांमोना बेयाव गय गायनाय आरो बोरमा फिनाय, अमा फिनाय बिदि रिसर्स पार्सन लाबोनानै ट्रेनिं होदों। दा बेयावनो आंखौ लेंहरदों, आं बेखेवनानै होखांबाय। बे मोजां मोनसे स्टेप आरो आं सानो बेबादि जोंनि ओनसोलाव बेफोरबादि रिसर्स पार्सन लानानै बिदि प्रग्राम खालामोबा जोंनि गेजेराव सानसे नङा सानसे मोनसे ग्रेट एचिभमेन्टखौ जों मोननो हागोन। दा ओंखायनो आं सानो बे प्रग्रामनि गेजेरजों मोनसे फोथायनाय दं आरो आं मिजिंथियो जे जोंनि ओनसोलाव जौगानाया फैगोन। जोङो दा 1 बोसोर जाबाय, बेयाव कर'ना फैदों, इलेक्सन फैदों, जेखिनि मावनो मोन्दों जों मावबाय थादों आरो बे लामाया अलमस्ट हयथ'बा सेंसन जाबाय बादि आं खोनादों। दा बेखौ आं खबर लानांगोन आरो जोङो बिदिनो जेरावबो खालि लामाल' नङा, गासिबो बिथिंखौ जों नोजोर होबाय थागोन। बयबो जाहाथे बे जोंनि ओनसोला जौगाथों आरो बयबो जोंनि गेजेराव गोरिब दुखि बयबो जाहाथे खामानि मावनो मोनथों, बयबो जाहाथे बोथिसे ओंखाम खबसे मोजां मोनजाथों आरो जोंनि गेजेराव मोनसे सोलायनाय फैथों, बेखौनो जोङो नोजोर होनानै खामानि नङा। बे लामा गाज्रि जानाया एक्जाक्टलि बेखौथ' आं जेबो बुंनो हाला। जुदि लाबोदोंबा बेयो आयेन मथे पानिशमेन्ट मोननांगौ आरो जुदि लाबोयोब्ला बेखौहाय डिपार्टमेन्टेलि बिथांमोना चेक खालामनांगौ। फरेस्ट थाबाय बाय अनेक माबा थाबाय, बिथांमोना चेक खालामगोन, बेखौ जों नोजोर होगोन। আজিৰ মিটিংটো এনেধৰণৰ। আমাৰ ইয়াততো যথেষ্ট তামোলৰ বাগান আছে। আজিকালি আমাৰ কৃষকসকলে ধানৰ খেতি এৰিও আমাৰ তামোলৰ খেতি কৰিব ধৰিছে, কিন্তু তামোলত বিভিন্ন বেমাৰ আহিব ধৰিছে। গতিকে আমি অল ইণ্ডিয়া লেভেলৰ বেংগালুৰুৰ পৰা চিফ চাইণ্টিষ্টক মাতি পেলাই এই বেমাৰৰ বিষয়ে ট্ৰেইনিং দিয়াৰ কাৰণে আমি ইয়াত মাতিছোঁ। তাতে আমি গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়াই নতুন এতিয়া আমাৰ গাইডলাইন আছে যে ৰাইজক সেৱা কৰিব বিভিন্ন ইয়াত। আমাৰ এই সমবায় সমিতিটো হ'ল আমাৰ BTATৰ ভিতৰত 1 নম্বৰ। গতিকে আজি আমি এই ৰাইজৰ 2 দিনীয়া তামোল খেতি, নাৰিকল খেতি কেনেকৈ কৰিব লাগে, বেমাৰ হ'লে কি কৰিব লাগে, এইটোৰ কাৰণে আমি মাতা হ'ল। লগতে আমি যোৱা 2 আৰু 3 তাৰিখে বি কিপিং, মৌ পালন, বড়ো ভাষাত কি কয় এইটো বেৰে, এইটোৰ কাৰণে আমি কৰিছোঁ। আৰু আমাৰ আৰু 11 তাৰিখ আছে ডকৰি আৰু মুৰ্গী আৰু হাঁহ পালন ট্ৰেইনিং কৰাম, ৰাইজক লগে লগে দিম। আকৌ আমাৰ 12 তাৰিখ হ'ব ছাগলী আৰু গাহৰিৰ কাৰণে। এইটো ৰাইজক শিকাই পেলাই ইয়াত আমি এই অঞ্চলটো এডভান্স কৰিব লাগে, চব ৰাইজক নিজে ষ্টেণ্ড কৰিব পৰা হ'ব লাগে। এইটোৰ কাৰণে আমি আজি এই মিটিংটো ইয়াত। আজিতো 2 দিন, এইটো আমাৰ মে'ত বহুত চলিছে। আগত মে'ৰ 2-3 আমি এই যে মৌ পালন আছিল, বি কিপিং, এডভান্স বি কিপিং। আজি হ'ল তামোলৰ কেনেকৈ গাড়িব লাগে, কেনেকৈ সংৰক্ষণ কৰিব লাগে, কেনেকৈ বেমাৰ কৰিব লাগে। তেনেকৈ আকৌ 11 তাৰিখ মুৰ্গী কেনেকৈ পালন কৰিব লাগে, হাঁহ কেনেকৈ পালন কৰিব লাগে, ট্ৰেইনিং, প্ৰেক্টিকেল ট্ৰেইনিং হ'ব। আৰু 12 তাৰিখটো ছাগলী আৰু পিগাৰী। ইয়াত একদম তেওঁলোকে লৈয়ে আহিব, আমি প্ৰেক্টিকেল দেখাম ইয়াত। আজিও চিনেমা নিচিনাই একদম ফিল্ম নিচিনাই এটা বস্তুটো দেখাই পেলাই আজিও দেখাব। আমাৰ গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়াৰ পৰা আহিছে ডক্টৰ শ্ৰৱণ কুমাৰ ৰিজাল্ট, KVK আহি আছে, তেখেতসকলেও আহিব। কালিও হ'ব প্ৰগ্ৰাম, কালি KVK আহিব আৰু কৃষি বিভাগৰ SDO
কৃষি বিভাগৰ পৰাও আহিব তেখেতসকলে আহি পেলাই ট্ৰেইনিং দিব নাবাৰ্ড বেংকৰ পৰাও আহিব তেখেতসকলে ট্ৰেইনিং দিব 2 দিনে আজি আৰু কালি গতিকে আমি ৰাজ্যক অনুৰোধ কৰিছোঁ আপোনাৰ মাধ্যমেদি যে ৰাজ্য আহিব লাগে শিকিব লাগে এই ইদিনাখন 11 তাৰিখ যিটো আছে লেডিজসকলে আহিব লাগে স্পেচিয়েলি মুৰ্গীটো ঘৰত লেডিজসকলে পালন কৰে হাঁহ লেডিজসকলে পালন কৰে তেখেতসকলে আহিব লাগে আৰু গাহৰি লেডিজসকলে কৰে ছাগলী কৰে তো তেখেতসকলে আহিবলৈ আমি অনুৰোধ কৰিছোঁ আমি লোৱা নাই এবাৰ আমি নিজেই কৰিছোঁ নেক্সটৰ পৰা আমি পিছত বিবেচনা কৰিম কমিটিয়ে এবাৰ কোনো ফিজ নল'ব নিজে সমবায়ে নিজে খৰচ কৰি পেলাই কাম কৰি আছে नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गलपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360